नैबे JNB सिलेक्शन टेस्टनि सेन्टार इनचार्ज कुजु पाब्लिक हाई स्कुलाव JNB नि टेस्ट सोलिगासिनो दं आरो बे परिखायाव दिनै गथ'फोरनि संख्याया जाहैबाय 269 परिखा होगासिनो दं। बेनि गेजेराव 180 जन प्रेजेन्ट जादों आरो एबसेन्टआ जाहैबाय 89। दा जोंनि बे कुजुगाव ओनसोला मोनसे गोग्लैसोनानै थानाय मोनसे ब्लक, थेवब्लाबो जोङो बोसोरै जोङो बे जायगायावहाय JNB नि सिलेक्शन टेस्टखौ लादों आरो लानायनि उनाव जों नुनो मोन्दों माखासे गथ'फ्रा बेनिफ्राय पास जानानै गुबुन नवोदय स्कुल जेनेबा नैबे जोंनाथ' नैबे अनसाय धाम क'क्राझार बेवहाय एडमिसन लाहैयो। दा घटना जाहैबाय मा जोंनि बे फिसपुरा बा गोग्लैसोनानै थानाय ओनसोलब्लाबो जोङो बेखौ दावगाहोनो नाजागासिनो दङ। देग्लाय खिन्थु JNB तरफनिफ्राय फ्रि कचिंनि बेबस्था खालायदोंमोन। क्लास 5आवहाय गथ'फोरखौ फ्रि कचिंनि बेबस्था लादोंमोन आरो बे फ्रि कचिंनि सेन्टारा जोंनि कुजुगाव पाब्लिक हाई स्कुलनि LP सेक्सनावनो लानाय जादों। जोंनि फोरोंगिरिनिफ्रायनो लादों आरो माखासे सेलेक्टेड LP मास्टारफोरखौ नैबे ब्लक एलिमेन्टारि अफिसारा एपइन्टमेन्ट होदोंमोन आरो जेरै CRCC BRCC बिथांमोनहा फोरोंफैदोंमोन। दा बे फोरोंफैनायनि उनाव गथ'फोरा बेसेबां एडभान्टेज जाखो बेखौ बुंनो हाला, खिन्थु देग्लाय आङो आसा खालायो सिमोननिफ्रायबो साबसिन एटेन्डेन्सआ मोजां जादों। सिमोन FC आरो रिजाल्टखौबो आङो आसा खालायो जे देग्लाय साबसिन जागोन होननानै आसा खालायो। नाथाय जोंनि BTC एरियाखौथ' आं होनला, जोंनि नैबे कुजुगावआवहाय मोनसेल' सेन्टार, गसाइगावआव मोननै सेन्टार, दतमा ब्लकआव मोनसे सेन्टार, क'क्राझार ब्लकआव मोनसे, क'क्राझार ब्लकआव मोननै जानो हागौ। क'क्राझार जिल्लायाव 9टा जायगायाव सेन्टारावहाय परिखा सोलिगासिनो दङ। बेवहायथ' टेस्ट अफ रिजनिं थाबाय, एरिथमेटिक थाबाय, मेथामेटिक्स, टेस्ट अफ रिजनिं, इंलिश मोनब्रै आयदानि जायगायाव आरो माबाया जाहैबाय मिडियामा जाहैबाय बेवहाय एसामिस मिडियाम दं, बर' मिडियाम दं, इंलिश मिडियाम आरो हिन्दी मिडियाम सासे केन्डिडेट परिखा। जिहेतु दा जोंनि पेरेन्टसफोरखौ आं बेखौनो बुंनो लुबैदों, माने बिसोरो फोरोंगिरिफोरजों LP सेक्सननिफ्रायनो एसे क्ल'ज माने आदान प्रदानखौ खालायनांगौ। मानो होननानै बुङोबा एबारावथ' जोङो कचिंनिबो बेबस्था लादों। दा बे कचिं लानायाव मा साबजेक्टखौ फोरोंनाय जागोन बेखौबो जोङो गथ'फोरनो खिन्थानाय जादों आरो पेरेन्टसफोरखौबो जोङो लेंहरनानै खेबसे मिटिंबो खालायनाय जादों जानांगौ। खिन्थु बिथांमोनहा प्रथम पर्यायावहाय स्टुडेन्टफोरखौ बिराद बुरजा होदोंमोन, माने फैहोदोंमोन। उनावहाय खिन्थु लासै खमायबोदों। आं मोननै सेन्टार खालायदों, मोनसे LP सेक्सन आरो मोनसेखौ बर' मिडियामाव आंनि बे स्मार्ट क्लास रुमावनो फोरोंनायनि बेबस्था लादोंमोन। स्मार्ट क्लास रुमावनो फोरोंदो बर' मिडियामखौ, ओमफ्राय एसामिसखौ ओरै LP सेक्सनाव दोनदो होननानै आङो मोननै सेक्सन खालायनानै होनाय जादों। बे प्रथम दिनाव आङो पेरेन्टसफोरजों रायज्लायदोंमोन जे नवोदया परिखा होनांगौब्ला मा साबजेक्टआव नोंसोर रोंगौथि गोनां जानांगौ बेखौ आङो बिथांमोननो फोरमायदोंमोन। प्रथम बिथांमोनहा गुरुत्थ' लादोंमोनब्लाबो उनाव खिन्थु बाराद्राय गुरुत्थ' गैयै जालांदों। खिन्थु जोंनि फोरोंगिरि सानै, सासेया BRC, दा बिथाङा कुजुगावआवहाय गैला, बिथाङा सेन्टार जालांबाय। बिथाङा मानिबा नाम मोनदोंमोन, जाफुं बसुमतारियानो बर' मिडियामनि पस्ट टिचारमोन आरो एसामिस मिडियामाव जानबि दास, बे जोंनिनो LP मिस्ट्रेसखा, बे फोरोंनाय जादों। दा आङो आसा खालायदों जे जिहेतु देग्लाय कचिं मोनलायलायदों, जोंनि कुजुगाव एरियानि गथ'फोरखौ बेयाव कचिं होदों आरो माखासे जालागुरि सेन्टारावबो बेबायदिनो कचिं सेन्टार खालायदों। दा जोङो जालागुरि एरिया आरो कुजुगाव एरियानिखौ नायोब्ला खिन्थु जोंनि नैबे कुजुगाव ओनसोला एसे गोग्लैसोनाय। मानो होननानै बुङोबा बांसिन आदिबासि थायो, बर'फोर दङ, बर'फोरनि गेजेरावबो जोंहा जोबोद माने बे कनसियासनेस होनाया जोबोद खम। ओंखायनो जोंनि नैबे कुजुगाव ब्लकनि नवोदया रिजाल्टआ
जोंनि नैबे क'क्राझार ओनसोलाव एसे खम मोननायनि संखिया खिन्थु हरै सिभिल एरियानिफ्राय बिथांमोनहा बांसिन पास जानायखौ नुनो मोनो आरो देग्लाय खिन्थु आसा खालायदों कचिं लालायलायनाय हिसाबै जोंनि क'क्राझार ओनसोलनिफ्रायनो आं एसे साबसिन पास जागोन होननानै आङो आसा खालायथिदों आरो